जोबोद माने खाफाल गोनां होनना साननांगोन बर'फोरा माने मोनसे इन्टारनेशनेल बा नेशनेल लेभेलाव बान्था मोननाया जोंनि थाखाय इमान गोरलै नङा जायखौ नाजानानै दिनै नबजित नार्जारिया गावनि माने देहा बोलो गासैखौबो बावजोबनानै जि बान्था मोनबोबाय बेयो गोग्गाथावना आरो बर' हारिखौ जुदि मोनसे मास्टारेस दानो गोनां जायोब्ला जों फारसेथिंनिफ्रायबो जों जौगानांगोन आरो बर'नि थाखाय जों गोबां खामानि मावनांगोन सोलोंथाइ बिथिङाव मोसानायनि बिथिङाव हारिमुनि बिथिङाव आबादारि बिथिङाव जों गावखौनो सासे गोग्गोम हारि दानो हायोब्लासो जोंनि हारिया मोनसे अस्तित्व थागोन होननानै आं सानो नबजित नार्जारि बिथाङा दिनै सिजन 5आव जि बादायलायनाय बेवहाय देरहानानै फैबाय दा बेजों लोगोसे जे बर' हारिनि गोबां लाइमोन बा मोसाखावरि बिथांमोननिसिम नोंथाङा मा खावलायनो सानो आं बेखौनो खावलायगोन नलबारि जिल्ला एबसुनि जानानै आरो बर' हारिनि जानानै बे फैबाय थानाय समाव बर'फोरा माने गोबां लाइमोनफोराबो बेनिफ्राय सोलोंलागा दंबोयो मानो होनबा बिथाङा 7 बोसोरावनो जिखिनि बान्था मोन्दों बे एफा गोरलै बाथ्रा नङा बेखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो गथ'खौ टेलेन्टेड बानायनांगोन आरो फरायनायजोंल' नङा जों बायदिसिना बिथिंजोंबो जोंनि माने माबाखौ फोथांना लाखिनो हायो गावनि जिउखौ दिनै नबजित नार्जारियाबो बर'नि मोनसे जारिमिन जानानै थासिगोन जाय जारिमिनखौ जों बुरखांनो गोनां जायोब्ला जों गोदो गोदायनिफ्रायनो जों नुबोदों मोनसे हारिया थांना थायोब्ला जारिमिनाबो इनायनो गोनांथि जानानै थायो जोङो नुनो मोनदों खायसे जे बिमा बिफा बिथांमोना बुङोदि जे मोसानायजों गावनि जि जिउनि राहा बेखौ खालामनो हाया बा दानो हाया होननानै जोङो खायसेखौ बुंनाय खोनायो नैबे समाव नोंथाङा बेनि सायाव मा खेंफोरथि होनो सानो मोसानायनि गेजेरजों जुदि जोङो माने सिस्टेमजों खारोब्ला बेहाय जिखिनि नांगौ सिस्टेम न'खराव जिखिनि गथ'फोरा जोंनाव दिनै मोसायो बे मोनसे आनसिस्टेमाव मोसानायफोरा दिनैनि मुगायाव बादायनो हानाय नङा मोनसे सिस्टेमासो बेखौ लाना थांगोन आरो नबजित नार्जारि मोसानायखौ नुदों माने थायावनो बारनाय बा बिनि मसन बिनि इमोसन गासै बिथिंफोरा बिनिया मोनसे रोखा जाना फैनांगोन आरो होमबासो बर'ल' नङा गुबुन गुबुन माने जिखिनि माने मोसाखावरि दं होमबासो दिनै टेलेन्टेड जानो हागोन माने मुलुगाव थांना थानोबा इजि होननाय बुस्थुआ गैला माने बेयो गोबां हार्डवार्क मेन्टेलिटि आरो गोबां माने सिस्टेमजों फल' खालामब्लासो सासे गथ'आ राफोद जागोन आं ओंखायनो बिमा बिफाखौ खावलायगोन गावनि गथ'खौ मोनसे सिस्टेमाव लाबों फरायनायजोंल' नङा माने बायदिसिना बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव मोसानायनि बिथिङाव होमब्लासो बियो मोनसे कारेक्ट डिसिसनाव लानो हायोब्लासो प्लेटफर्म मोनबासो जायखिजाया गथ'आ उइनार जागोन आं सानो आरो नाजानायाव आं नुदों बिथांनि मेडामा बेखौ गोबां रोखोमनि टेलेन्टेड फोरोंबोदों आरो मुम्बाइआवबो लांनानै फोरोंबोदों नाथाय गथ'फोरा जोंनिया उन्दैनिफ्रायनो बेखौ क्रिएसन खालामनो हानायनि जग्यताबो जों लाबोखानो हानांगोन आं सानो आरो बिमा बिफाफोरा अनेक जोथोन लानांगोन हर सान मेंनाय गैयाजासे होमब्लासो बै गथ'फोरखौ लाना जों मिजिंथिनो हागोन होमबासो बर'नि समाज बर'नि हारिया होमबासो गोगोमसार जागोन जेराव नबजित बिदि हाजार हाजार मानसि ओंखारोब्ला जिल्ला बर' साहित्य सभाৰ তৰফৰ পৰাও আমি আমাৰ যিটো DIT ডান্সৰ যিটো উইনাৰ নৱজিত ৰামচিয়া নাৰ্জাৰী তেখেতক আমি সম্বৰ্ধনা জনালোঁ আমাৰ নলবাৰী জিলাৰ লগতে বিভিন্ন সংগঠনৰ লগ হৈ পেলাই আমি তেওঁক ভৱিষ্যতে যাতে আৰু আগবাঢ়ি যায় অসমৰ সুনাম ৰাখিব পাৰে তাৰ কাৰণে আমি তেওঁলৈ বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু সকলোৱে যাতে আমি একগোট হৈ পেলাই অসমখনৰ কাৰণে আমি যাতে এনেকুৱা আমি পুনৰ আমাৰ ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত আমি পঠাব পাৰোঁ তালৈ আমাৰ সকলোৰে চেষ্টা থাকিব লাগিব সকলোৰে সহায় সহযোগিতা থাকিব লাগিব আমি একগোট হৈ পেলাই আগবাঢ়ি যাব লাগিব এই আমাৰ কামনা সকলোৰে ওচৰত আমি আমাক কামনা আৰু বড়ো সাহিত্য সভাৰ তৰফৰ পৰা মই অশেষ ধন্যবাদ জনালোঁ নলবাৰী জিলা হৈ আমি এইখিনিয়ে আমি সদৌ অসম ছাত্ৰ সন্থাৰ নলবাৰী জিলা সমিতি নলবাৰী জিলা জাতীয়তাবাদী যুৱ ছাত্ৰ পৰিষদ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাকে ধৰি বিভিন্ন দল সংগঠনে আজি GTVৰ DID লিটিল মাষ্টাৰ ছিজন 5ৰ নৱজিত নাৰ্জাৰীক আমি ইয়াত সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰোঁ আৰু সঁচাকৈ অসমৰ বাবে গৌৰৱ নলবাৰী জিলা আজি আহি এইগৰাকী কণমানি শিল্পী আমাৰ মাজত আহি উপস্থিত হোৱাত আমি প্ৰতিগৰাকীয়ে আমি ইয়াত তেওঁক অভিনন্দন জ্ঞাপন কৰোঁ আৰু ভৱিষ্যতে যাতে এনেধৰণে অসমক জিলিকিব পাৰে আৰু তাৰ বাবে আমি আজিৰ এই অনুষ্ঠানৰ জৰিয়তে ভগৱানৰ ওচৰত তাকে প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो
फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो जिसेनि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।